खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। दायो जोङो मोनसे रादाब लानानै फैदों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जिहेतु सिमेन्ट सापुरि माल्टिपार्पस बेयाव जिहेतु रोंगौसा मेल लादों। गोबां इन्टेलेक्सुयेल बा गोरोंसा सुबुंफोरखौ लानानै बे खौसेथि बर' सुबुं आफादा बे मेलखौ लाबाय थादों आरो बे मेलनि सायाव जोङो बिथांमोननिफ्राय मिन्थिना लागोन बिथांमोननि जिहेतु दिनैनि बे मेलनि गुबै थांखि एबा बिथांमोना मा थांखिखौ लानानै बे मेलखौ सावरायनाय जादों। बिथांमोननि जेरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि श्री दीपंकर नार्जारी सार बिथांनिफ्राय जों मिन्थिना लागोन आरो बे मेलाव मिरु दुलाराय खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि श्री पीताम्बर ब्रह्म बिथांनिफ्रायबो जोङो दिनैनि हाबाफारिनि सायाव जों मिथिना लागोन। आरो बे रोंगौसा मेलाव बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर'नि धोरोमारि आफाद, फरायसा आफाद, आइजो आफाद, एक्स एनडिएफबि आफाद आरो बिदिनो गोबां बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दं बिथांमोना बे मेलाव बाहागो लानानै बिथांमोननि मेलखौ आबुं एबा समायना मोनसे महर लाहोदों दिनैनि बे मेलनि सायाव। धेमाजि जिल्ला जितु दिनैनि बे रोंगौसा मेलाव मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों? गिबियाव 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम आं बावहरग्रोबाय। दा बेवहाय जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा गाहायै जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोमा बिटिसिनि दानि बिटिआरनि बायजोआव थानाय गं 21 जिल्लायाव रायजो जानाय 10 लाखनिबो बारा बर' सुबुंनि थाखाय आलादा गाव हायुङारि खुंथाइ दाबिनाय बे दाबिनाय बायदियै थांनाय 27 जानुवारि 2020 खालाराव भारत सरकार, आसाम सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै बाहागो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा बा बर'नि थामथि गोरोबथाबो बुङो जों बेखौ जों खालामलांबाय। दा बेबायदि हिसाबै बेवहाय बे गोरोबथानि 5.1 क्ल'जआव जोंनाव दङ जे बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दाफुंनांगौनि मोनसे क्ल'ज दं। दा बेबायदि हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादा बुंबाय थादों जे वेलफेयार आरो अट'नमासनि गेजेराव गोबां फाराग दं। वेलफेयार जोंनो नाङा, जोंनो अट'नमास काउन्सिल नांगौ। दा बेबायदि हिसाबै आसाम सरकारा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल होसिगोन होननानै जोंनो खोथा होबाय थादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे आसाम सरकारनि बाहागो जिहेतु आसाम सरकारा बिजेपि, एजिपि आरो बिपिएफनि जों दाजानाय दोलो मोनथामजों ज' जानानै दाजानाय। दा बे आसाम सरकारनि WPT आरो बिसिनि मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा नैबे खामानिखौ मावनांगौमोन। नाथाय बिथाङा गुबुन 3 काउन्सिल जेरै मरान, मटक आरो कमनतापुर बेखौ बिथांमोना दानानै होबाय। नाथाय दुखुनांथावआ जोंनि बर' मन्थ्रिया बर'फोरनि थाखाय जा मोन्थाय दंमोन बे मोन्थायखौ जोंनो दाफुंनानै होआखिसै। बायदिसिना अजुहात देखायदों बिथाङा जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै जिहेतु बर'नि थामथि गोरोबथायाव मोनसे एक्टबो दंखायो जे कमिसननि गेजेरजों बिटिआरनि एरियाखौ एक्सटेनसन जायखौ जों इनक्लुजनबो होनदों, इनक्लुजन बा एक्सक्लुसन खालामनायनि प्रभिजन दं हिसाबै बे इनक्लुजननि प्रभिजनखौ सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरखौ लानानै माखासे बाथ्रा बुंदों बिथाङा। बेबो प्रेक्टिकेल नट डाउट, खिन्थु नाथाय जोंनियाबो प्रेक्टिकेल। दा बेबायदि हिसाबै जोंनो नांगौमोन, दानानै होआखिसै। बेनिखायनो जोंहा बिथांमोननि सायाव दुखु दङ। जों बे दुखुखौ नोंथांमोननि नैबे खौरां मेलनि गेजेरजों जोङो फुथुला सावनाय हाबाफारि, लामायाव होख्रावनाय हाबाफारिखौ जोङो अलरेडि फोसावखांबाय। दा दिनैनि जोङो मेलाव बेखौनो सावरायनो नागिरदों जे बिजेपिआ जिहेतु 2021 मायथाइनि आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनखौ नायनानै बिथांमोना माखासे दाजाब दानख' खालामबाय थादों। दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ सुबिदा लादों जोङो जे जोंहाबो जिहेतु आसामाव बिटिसिनि बायजोआव फ्राय 22 MLA समस्थियाव जोङो देरहाहोनो बा फेजेननो हानाय जोंहा भटार्स दं बर' रायजोफ्रा। आरो दिनैनि दिनाव बायजोआव थानाय बर'फ्रा फ्राय 100% नङाबाबो 90% बर' रायजोफ्रा मोनसे थांखि लादों। बे थांखिया जाबाय जेरैखि जाया जोंनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ नांगौ। आरो बै नांगौनि
थाखाय जायफोर खामानिखौ मावोब्ला सरकारा जोंनो होगोन बैखौ मावनो थाखाय थागथियारि जादों आरो बे थागथियारिखौ जानायखौनो जोंनि जिल्लायाव जोङो जिल्ला हिसाबै इन्टेलेक्सुवेलफोरनि माखासे परामर्श लानो होननानै दिनै जों मेल खुंदों बेहाय गोबां जोंनि जिल्लायाव थानाय बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा बाहागो लादों बुंनो थाङोब्ला जों जाय बिथांमोनखौ लेंहरदों फ्राय सासेबो बाद थायाखै माने 100% बाहागो सफैदों बरन्स जों साफा सानै जायफोरखौ बावलांदों बा बायदिसिना जाहोनाव लाइजामा सौहैस्लाबाखै जिहेतु साननैनि गेजेराव जों मेल लिंदोंमोन थ' अब्लाबो बिथांमोना अभार टेलिफनिक लिंहरनायावबो बा खौरां मोननानैबो फैदों दा बिदि हिसाबै जोङो आसा खालामदों मोनसे कनस्ट्राक्टिभ जोंनो भिउ होगोन जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्रा आरो बे भिउखौ लानानै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा जों आवगायलांगोन जोंनि थांखि आरो नोजोरा जाहैबाय खौसेथि हिसाबै जों बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों लोगोसे बर'नि साफ्रोम इन्टेलेक्सुवेलफ्रा 100% नङाबाबो मेक्सिमाम डेम'क्रेसि जाबाय मेक्सिमाम इन्टेलेक्सुवेल आरो आफादफ्रा जायखौ लुबैदों आरो जोंखौ जायबायदि थाङोब्ला लाब बायदि नुहुरगोन बा मोनगोन बर' जातिखौ फोथांनायनि थाखाय बेखौ मावनो बिथोन होयोब्ला जों बेबायदि खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लाया मावलांनायनि थांखि लादों दिनै बे हाबाफारियाव गोबां जोङो नुनो मोन्दों जे गोबां आफादफोर फैदों मोनबेसेसो आफादा बेयाव दिनै जुगदान होफादों दिनै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद दङ NDFBनि मोनब्रै फ्रेक्सन दं बर' थुनलाइ आफाद जायखौ जों गार्जेन आफाद बुङो धेमाजि जिल्ला आरो जनाय जिल्ला बिथांमोननि दैदेनगिरिफोर दङ लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जिल्ला आफादजों लोगोसे दखरा आफादफोरा बाहागो लादों आरोबाव फोरोंगिरि आफाद बे गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आफाद दङ आरो बेजों लोगोसे जोंनियाव दिनैनि मेलाव बयनिख्रुइ गोसो होनांगौ बाथ्राया बे बर'फोरनिफ्राय फ्राय जोंनि ओनसोलफ्रावबो मोनफ्रोमबो राजनिति बा राजखान्थि हान्जाफोराव साफा सानै सोद्रोमा दंहैयो दिनैनि नैबे मेलाव जायखिजाया राजखान्थि दोलोआव दंहैयोब्लाबो बिथांमोना बर' जाथिनि थाखाय खौसेयै बेयाव फैदों स्पेसियेलि BJPआव थानाय बिथांमोना फैदों मा होनो AGPआव अबयसे जोंनियाव बारा गैया कंग्रेसआव थानायफोरा फैदों गणशक्तियाव थानायफोरा फैदों आरो दानि गोदान दोलो आसाम जातीय परिषद बिथांमोनाव साफा सानै जायफोर दंहैयो हाबदों बिथांमोनाबो जोंनि दिनैनि मेलाव बाहागो लाफैदों आरो धोरोमारि आफाद स्पेसियेलि जोंनियाव धेमाजि जिल्लायाव बाथौ धोरोमारि गौथुम आरो ब्रह्म धोरोम परिचालना कमिटि बे मोननै धोरोमानो जेन' मेजर हिसाबै बिथांमोननि जिल्ला आरो दखराफोरनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों दा बेबायदि हिसाबै जों साननो हायो बर'नि फ्राय आफादफोरानो बेयाव बाहागो लाफैदों इभेन खौ गोजोननाय मोनदों जे बहाबा मोनसे मोननै गामियाव सेंग्रा लाइमोन आफादफोरनि जा क्लाबफोर दङ बे क्लाबनि बिबानगिरिफ्राबो दिनैनि नैबे मेलाव बाहागो लाफैदों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांमोननिसिम मा बुंहरनो सानो आङो बिथांमोनखौ जों मोनसेल' बाथ्रा खावलायगोन जिहेतु बिथांमोना जोंनो जाबायदि सुबुरुन होबाय थादों आरो बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजोंनो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादफ्रा आफादनि बिबानगिरि हिसाबै आङो मावलांनायनि मोनसे थुलुंगा मोनदों आरो बे थुलुंगाखौनो बिथांमोननिफ्राय जों हास्थायबाय थादों आरो जोङो मोनसे थांखिखौ नोजोर होबाय थादों जे जाहाथे जोङो गोरोन्थि मावोब्ला जोंखौ जेबो सानालासिनो सिदायै बा थोंजोङै आसि दिन्थिनानै होनो हायो बैफोर आफादफ्रा बे लामाखौ जों दोनबाय थादों हयथ' बे खारननि थाखाय जोंखौ दिनैसिम जाय समाव जोङो बोसोन बिदों जाय समाव जोङो मदद हेफाजाब बिदों बेबायदिसिमाव जोंखौ दिनैसिम मोनफ्रोमबो आफादजों लोगोसे लाइमोन आफादफ्राबो जोंखौ मदद होबाय थादों आरो आसा खालामदों आं बिथांमोनखौ जे उननि समफ्रावबो बिथांमोना जाहाथे जोंखौ सुबुरुनजों होनायजों लोगोसे मदद होयो आं बेखौ खावलायदों आरो जायखिजाया गुबुन आफादफोराबो जोंनिफ्राय जों हानायखिनिखौ जोंनिफ्राय बिथांमोना मदद नागिरोबा जों बे मददखौ होलांबाय थानो थागथियारि जादों आरो सिगां समफ्रावबो जों बेबायदि खौसेयै मदद लालायलायनानै हाबा मावबोबाय थादों जायखिजाया हाबायानो जायाथों मानो बे सोलोंथायानो जा राजखान्थियानो जा रांखान्थियानो जा बा जोंना गेलेनाय आयदायावबो जोङो दिनै नायदों गोबां लाइमोनफोरा जोंखौ मदद होदों बा जोंनिफ्राय मदद लादों आरो गोबां जायगाफोराव हारिमुआनो जा धोरोमानो जा बैफोराव गामि ओनसोलफ्राव बा दखरा ओनसोलफोराव मेल मिटिं बा बिदि हाबाफारि खुङोब्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिथांमोना सासेबाबो रिप्रेजेन्ट हिसाबै लिंहरदों आरो जों बेबायदि हिसाबै बिथांमोनखौ बा जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाबायदि हास्थायदों बेखौनो जोंबो मावनो हास्थायबाय थादों आरो इयुनाव जों बिथांमोननिफ्राय बेबायदि मददखौ मोनबाय थागोन होननानै आङो आसा खालामदों गोजोननाय खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु रोंगौसा मेल लादों बेयाव मा थांखिखौ लानानै
नोंथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जादों? नैबे रोंगौसा मेला गासैबो आसामावनो इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो लाबाय थादों दा। खार'ना जाहैबाय आसाम सोरखारा खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोनहा जोंनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानानै होनायनि बाथ्राखौ बुंदों। थ' जोङो सिगां इनडाइरेक्टलि जुदिअ'बा बिजेपिजों हाबा मावदों। थ' बिथांमोनहा दा जोंनो डाइरेक्टलि बिथांमोनजों थाफानानै माखासे हाबा हुखाखौ मावजानायखौ लुगैदों। बे हिसाबै जोङो गासैबो जिल्लाफ्राव हाबनानै अपिनियनफोरखौ लादों जे जोङो बिजेपिजों थोंजोङै हाबा मावोबा मा पलिसिजों थाङोबा मोजां जागोन आरो बै ओनसोलनि रायजोफ्रा मा लुबैयो नैबे बाथ्राफोरखौ लानानैनो जोङो जिल्ला सावरायफैदों। दिनै बे महरै जोङो मोनसे पार्ट हिसाबै जोङो धेमाजिनि नैबे जायगायाव फैदों। आरो दिनै बे जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जिहेतु दा थांखिफोर दं, बे थांखिया बेसेसो आग बारायनानै फैदों होननानै सानो? जोंनो खुलायै बुङोबा नैबे दाननि 7 अक्ट'आव केबिनेट बिल लाबोनानै खालामनानै होनायनि खोथा गभर्नमेन्टआ बुंदों। रिटेनलि होआखै, जोंखौ भारबेलि बिथांमोनहा बुंदों जोंनि सावरायनायनि गेजेराव। थ' बिथांमोनहा आरो बुंबावदों जे बे बोहैथि दाननि गेजेरावनो इन्ट्रिम मोनसे काउन्सिल अर्डिनेन्स बिलनि थ्रुयैदि जोंनो बानायनानै होनायनि बाथ्राखौ बिथांमोनहा बुंदों। आरो बिथांमोननि बुंनायखौ जों गोजोननाय मोन्दों इउबिपिअ महरै, आरो गोजोननानैनो जों बरायनानै लादों आरो बे रोखोमैनो जों हाबा मावलांनो लुबैदों। नोंथांमोननिफ्राय जिहेतु बे फैबाय थानाय बे 2021 मायथाइनि जिहेतु एमएलए इलेक्सन, बे समाव बिजेपिजों नोंथांमोना जगदान होगोन होननानै सानो नामा? जुदि बिजेपिया जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानानै होयो आरो बर' गोरोबथायाव थानाय दफाफोरखौ मावफुंनायनि खोथा होयो, अब्ला जोङो इउबिपिअ महरै 2021 मायथाइयाव बिजेपिजों थोंजोङै हाबा मावलांगोन होननानै जोंनिफ्राय सिद्धान्त लादों आरो बे रोखोमैनो जों सिगांदों। जोङो बे जिहेतु बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला जिहेतु दाफुंनायनि उनाव मा जिहेतु बर'नि थाखाय मोजां जानो हागौ होननानै बुंनो हायो? बर'नि थाखाय मोजां जागोन होननानै जों सान्दों। राजनैतिक भाबै जोंनि बर'आ सांग्रां जागोन। नोंथांमोनहा मोनथिखागौ स्टेट एक्टनि आन्दाराव जिफोर डिपार्टमेन्टखौ होनानै हाबा मावो, मिसिं काउन्सिला बिनि उदाहरन दङ, सनुवाल काउन्सिल, राभा हासं अट'नमास काउन्सिल। बै काउन्सिलफ्राव थानानै बै ओनसोलनि रायजोफ्रा माबायदि लाबालाब जादों बे बुस्थुफोरखौ जों नुदों। आं सानो जे मिसिं काउन्सिलाव थानानै मिसिंफ्रा जि लाबालाब जादों बे लाबालाबखौ जोंबो मोनगोन आरो बर'नि राव हारिमु थुनलाइ गासैबो जौगाहोनायाव जोङो एफा एफायै बिहोमा होलांनो हागोन।